मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाया कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोरनि हाजोआरि फोथाराव 3, 4 आरो 5 मार्च सानथामनि मेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागासिनो दङ। बेनि दिनै नैथि सान। नैथि साननि हाबाफारि बादियै फुंबिलि आरज गाबखांनायनि उनाव मेहेरगोनां हाबाफारिजों फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि दिपेन बर'आ। बेनि उनाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारिया। 54थि थान्दै जखनथाइनि गेजेरजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मा फोरमायदों मोनथिनानै लानि। 54थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाइनि नैथि सान फुंबिलिनि आरज आरो फिरफिला बिरहोनाय मुंख्लं बिथांमोननि सिम बिबार बावनाय आरो जोंनि बर'नि गेदेमा अलंबार बिथांमोननिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिया जोब्बाय। दुलाराय बर' माहारिया सोदोमस्रिखौ होसोनानै सभ्यतानि खौ हमथानानै जोङो रायजो जाबोदों। बे बुरलुंबुथुरनि सोदोमस्रियानो जा, बियो डिमापुरनि राजा महाराजानि जारिमिनानो जा, बा बान राजानि जारिमिनानो जा, गोदो गोदायनिफ्रायनो आरो बुहुमनि गुबुन गुबुन माने जारिमिनाव बर' हारिया गोग्गायै आरो राफोदै थांना थानायनि नजिर जोङो नुनो मोनदों। आरो बेखौनो हमथानानै बर'आ जे फिसा हारि नङा, बर'आ मोनसे ग्रेट नेसनेलिटि। नंगौ, जोङो इन्डियान नेसनेलिटिखौ जोङो फोथायो आरो बिनि सभरेनिटिखौ जोङो मान होनानै भारतनि सुबुं हिसाबै, माहारि हिसाबै जों रायजो जाबोदों। नाथाय बर'आ गावनो हारि हिसाबै ग्रेट नेसनेलिटिखौ हमथानानै जों हाबा मावबोदों। आरो बेखायनो जोङो फिसा हारि हिसाबै, उन्दै हारि हिसाबै मालाबाबो थांना थानो लुबैया। जोङो खर' दैखांनानै गावनि आथिङाव गसंनानै जोङो थांना थानो लुबैयो। आरो बेखायनो जोंनि आइडेन्टिटिनि थाखाय जोंनो जे मोनसे राजनैतिक क्षमता नांगौमोन, जोंनो जे मोनसे राजनैतिक अधिकार नांगौ, बेखौ लानानै 1987 मायथाइनिफ्राय बड'फानि दैदेननायाव आलादा रायजोनि सोमावसारनाया सोलिबोदों। बेनि उनाव हाथियारनि सोमावसारनाय जादों। एबसुनि दैदेननायावनो गणतान्त्रिक मास पिपोलनि मास रिभलिउसन जादों। आरो खेबसे, खेबनै, खेबथाम जोङो BAC, BTC, BTR गोरोबथा जों मोनफैबाय। आरो बे दुलाराय बर' माहारिनि बे मोनसे गिदिर मोनसे भेटि, बे मोनसे सम्पद। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे सम्पदखौ बर' माहारिनि थांना थानायनि थाखाय जोङो आरजिनो हाबाय, सोरजिनो हाबाय। आरो बेखौनो बिथा खालामनानै इयुनाव बर' हारिनि ग्रेटार एसपिरेसन, बर' हारिनि जि एक्सपेक्टेसन दङ कमिउनिटिनि, बे मिजिंखौ जोङो आबुङै फुरायै जोङो सुफुंनांगोन। आरो बेखायनो दिनैनि बे फिरफिला बिरनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो थान्दै नोजोरबारि आरो मावथि बिथांमोना समायखिरा लादों जे जोङो बर' हारिनि थाखाय मावगोन, बर' हारिनि थाखाय जोङो थांना थागोन। आरो बर' हारिनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोगोन, बर' हारिनि सिनायथिखौ जोङो जेब्लाबो जोङो गोथाङै लाखिगोन। आरो बर' हारिनि जि कालचार, बेखौ सम्पद गोनां खालामनो थाखाय जों हाबा मावगोन। आरो बे ग्रेट बड' नेसनेलिटिनि गासैबो बिथिंखौ रोखा खालामनो थाखाय जोंनि सोलोंथाइ, बर' राव, बर' थुनलाइ, बर' बिजों आरो बर'नि गासै इसिङारि थासारिखौ जोङो जौगाहोनांगोन। दिनैबो बर' हारियाव गोरिब गुन्द्रानि अनजिमाया गोबां दङ। दिनैबो जोङो तारपुरिन तिरपालनि सिङाव रायजो जानांनाय थासारि दिनैबो दङ। गोबां फरायसा फरायसुलिया दिनैबो मोजाङै सोलोंथाइ लानो मोनाखै। बर' बिजोंनि सोलोंथाइनि अबस्थाया दाबो गोबां स्कुला स्टुडेन्ट गैयैनि थाखाय थैलांनो नागिरदों। गोबां फरायसालियाव दिनै फोरोंगिरि गैया। गुबुन फारसेथिं जोंहा भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। आरो बेनि अनगायैबो जोंनि रांखान्थि जि थासारि, बेखौ जौगाहोनांगौ। बर' हारिनि समाज बेबस्थाखौ गोग्गो गोथार खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि माहारियारि आफादफ्रा ज' लोगो नांना हाबा मावनांगोन। आरो लोगोसेयै जोंनि
जोंनि जि धोरोमारि आफादफोर दङ गौथुमफोर दङ दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनाबो हाबा मावनांगोन